दिनै बेवहाय तामुलपुर दख'रा एबसुनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों बिथांमोना पद्म आनन्द दालाइसा आरो तामुलपुर दख'रा जयै जथुम्मा खुंदों जोबोद मोजां रायजो राजाफ्रा बयबो बाहागो लादों आरो पद्म आनन्द ओनसोलाव जागायजेननाय समनिफ्रायनो बर' आइ आफा रायजो राजाखौ अराय सम माहारि आफादनि मेल मिटिङाव ओंखारनाय सोमावसारनायाव बाहागो लानाय नुदों। बे ओनसोलाव माखासे मुंख्लंफोरबो दङ। दा बे गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरदों आरो जोबोद मोजाङैनो माहारि आफादखौ अनसायनायखौ नुनानै आं गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय मोनदों आरो इयुनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जि हाबा मावनो लादों हारिनि सोलोंथाइखौ लानानै गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै रायजो राजाफ्रा थुलुंगा होबाय थागोन आं बेखौ मिजिंथिदों। राजखान्थिनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जों बावैसो मैया आरो दाख्लै साननैनि हाबाफारिजों जोंनि मिरुनि जथुम्माखौ खुंदों आरो बेवहाय फैबाय थानाय 22नि बिसायख'थियाव बाहागो लानायनि थांखि लादों आरो बेवहाय बे बिसायख'थियाव जों हारसिङै गेलेगोन ना सोरजोंबा लोगो जानानै गेलेगोन बिनि थाखाय मोनसे कमिटि दानानै होदों आरो बे कमिटिया मोनसे रिपर्ट होगोन थाबैनो बिनि सायाव बेस खालामनानै जों थांखि लागोन। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं एनवायरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 600083286000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।